मा बुजिखो रायजो राजाफोर ससियेल मिडियायाव नोंथांमोना मोनबाय आरो जायफोर बे जायगानि स्पटनि बिथांमोनाबो मोनथिबाय थांनानै मा बुजिखो एसेबां साहस बबेनिफ्राय मोनखो सावथालफ्रा बाब बै बारावबो आङो बुंदोंमोन आंनि भिडिअ हारसिं डिलिट जादों आरो डलाराबो इल' डलार फैदों आरो माखासेयाव वार्निं मेसेज फैदों आंनाव जिमेलाव दिनैनि भिडिअ दहाय हगारनायावबो आंनियाव मोनसे वार्निं मेसेज फैदों थेवब्लाबो बेखौ खायदा खालामनानै बोरैबा बेखौ खिथाथ'ला हगारबाय नै आरो दा बुंबावगोन बाथ्राया जाबाय मा इलिगेलि बिथांमोना जे जायगायाव थादों देवस्रियाव हाग्रा गोदानै दानफायनानै दिनैनि समाव इनभाइरनमेन्टखौ जोबोद नोजोर होयो वार्ल्डआव मोननै इस्युआ इउएनअ'आव बियो जाबाय थायो जानाया गोबां जायो नाथाय बाव देश बिदेशनि माखासे एम्बासाडरफ्रा थांनानै इन्टेलिजेन्सफ्रा थांनानै रिप्रेजेन्टेटिभ्सफ्रा थांनानै बेवहाय मोनहैयो गुबुन गुबुन देश बिदेशनि मानसि थानायखाय बेवहाय रिप्रेजेन्टेटिभ्सफोर थानायखाय बेवहाय कमनलि मोननै बुस्थुआ सावरायजायो इउएनअ'आव नाम्बार 1 इनभाइरनमेन्ट नाम्बार 2 हाथियार दैग्रा एक्सट्रिमिज्म बेखौ टेररिज्म बेखौ बे बुस्थुखौ कमनलि सावराय दा कमनलि इनभाइरनमेन्ट होनोबा जोंनोथ' बिफां लाइफां नांथारगौ दा बे बुस्थुखौ रासिननिफ्राय रासिन इन्टारनेशनेल वार्ल्डआवबो बा इन्टारनेशनेल पलिटिक्सआवबो बेखौ गोख्रोङै लानाय जायो दा बे हिसाबै दिनै बिथांमोना गोदानै बिफां लाइफां दानफायनानै थाबाय बेखौ गभर्नमेन्टआ गावबा गाव रुलनि गेजेरजों आयेननि गेजेरजों बिथांमोनखौ हमैनांगौ आरो हगारबाय बुहुला बै सावथालफोरनि नैबे एरियायाव बिथांमोना थाफैनाया बै सावथालफोरनि गावसोर जेराव सिगाङाव दंमोन बाव थामोन गोदानै हाग्रा सिफायनांगौनि दरखारथ' गैयामोन दा बेवहाय फरेस्टनि खामानिखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ मावबाय दिनै मावखांनानै बिथांमोननि अफिसखौ बे रुनिकाटा फरेस्ट रेन्ज अफिसखौ बुख्रुबफैनाय गारि गंब्रै गंबा बुख्रुबनाय सावफैनाय पुलिसफोरनि सायाव अन्थाइ खुबैनाय लावथिजों हामला खालामनाय इथाजों हामला खालामनाय दोलानानै थैलिलाला गनाय पुलिस कर्मचारि फरेस्टनि कर्मचारिफ्रा गभर्नमेन्ट कर्मचारिफ्रा हमगार्डफ्रा फरेस्ट गार्डफ्रा दिनै बेवहाय गोबां फायरिंबो नुलायलायदों बहानिफ्राय इसिबां साहस मोनखो बिथांमोना लागाथार दाख्लिसो बर'नि सासे आगोमा फंबाय राजा बिस्मितखौ नायगा देथारबाय हुलुर सुथुरबावबो सावलायनाय जाबाय आरो दिनै बिथांमोनाव इसिबां शक्ति गोहो साहस आं बुंगोनलै बेखौ आं बुंगोन नोंगौ राजनितिकआव जोंनो बयखौबो नांगौ नाथाय सोरबा माखासे इनस्टिगेट खालामग्रा थायोना साफा सानै बिनि थाखायनो बेफोरबायदि घटनाया जायो नालाय दा बेखायनो बुंगोन आङो बेखौ बुंथारनांगौ बै बारावबो आङो बुंखादों बिराद सावथाल सुबुंफोरनि बिराद नायख'नो हायै मेसेज फैदों आंनाव बिराद माबा माबि दम हरलानाय बेबादि गिनानै ओंखाम मोनजाफेरदों बिदिबाथ' गिबाय थानानै ओंखाम जासिगौ जाय हक जेखि जाया नांलायनो बुलायनो थाङा बारहो बयनावबो आखाइ आथिं दं आंनावल' गैया बिसिनावबो दं दा बेफोरखौ बारहो जि जरायाव दिनै बिथांमोना इसिबां साहस लागाथार दाख्लैबो जोंनिजों नांबाय न'खर सावलायनाय जाबाय होख्रांलायनाय जाबाय आरो दिनै मोनसे गभर्नमेन्टनि डिपार्टमेन्टनि पुलिसफोरखौनो मोनसे रेन्ज अफिसखौनो सावनो हालायनाय मटर सावनो हालायनाय बाइक सावनायखौबो नुदों इसिबां गोहो बाब जोंनि एरियायाव थानानैनो बे मा एरिया दिनै बिथांमोना बबेनिफ्राय इसिबां गोहोखौ मोन्दों साहसखौ मोन्दों जों मा बेखौ नायबाय थानांगौना बिथांमोनाथ' बांद्रायबाय आंनिबाथ' बांद्रायबाय आरो मोनसे खोथाया जाहैबाय ओरैबादिबाव बिथांमोना सावबाय इलिगेल जाबाय ल'नि बायह्रा जाबाय बुख्रुब खालामबाय बुलायलायबाय होसोलायबाय गभर्नमेन्टनि मानसिफोरखौनो होसोबायसो जिहेथु बिथांमोना होबथानोसो थांदों बेवहाय गावसिनिनो गोरोन्थि जि जरायाव बिथांमोनखौ हगारखाबाय आरो बिथांमोना आयेननि बायदि खामानि मावथारनांगौखा साख्रियावला दिनै बेवहाय बिथांमोनखौ बुनानै आरो सिलाय लिलि लाला सासेयानो गंथाम गाहाम लाना ब्लक
ससियेल मिडियायावथ' बेखौ नुबाय जायफोर थांदों बेयो खाथिनिफ्राय नुबाय सिलाइखौबो लानानै फैबावबाय डेन्जार क्राइमलै बियो डेन्जारियास क्राइम जाबाय बियो बिथांमोनखौ गोख्रैनो जेलाव जोबनांगौ आयेना मा कानुना मा बेनि आइडेन्टिटिखौ दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआ होनांगौ through this video I would like to request the head of the forest department to immediate arrest them who carried 2 or 3 guns with him. That means no doubt they are not use of this gun but they are taking ना लागासिनो दं खि दाबो लागासिनो दं बहाबा खनायाव खोथाया बेसो दा खोथा गैया बिसोरखौ लागायग्रोदो उननि आपडेट्सखौ मोनबाय थागोन गाइस स' नोंसोर मा सानो जानला माला बांद्रायबो बुंजाया भिडिअफ्राव माबा जाला लाङो बेफोरखौ बुंजाला ओंखायनो बेखिनिखौनो बुंबाय जिखुनु जा एलाराव जा जोंहासो एखमबा पावारखौ दिन्थिनो मानसिफोरखौ खम मोनलायलाङो जोंनि हायावनो जों माबा खमी मोनबाय थायो कभी हमें ऐसे काम में कमी लगता है हमारी ज़मीन में हम अपना पावर दिखाना चाहिए भाई लोग किसी का पावर को देखते रहना तो अच्छा नहीं ना हम किसी जाति को गलत नहीं कहेंगे वो लोग उन लोगों का अपना अधिकार के लिए काम करेंगे हम हमारे अधिकार के लिए काम करेंगे जिए और जीने दो लिव एंड लेट लिव बस बड'फा बिथाङा ब्रह्म बिथांनि वो लड़ाई हमसे नहीं डिपार्टमेंट से है लेकिन हम अपना लोगों को क्या रिक्वेस्ट करना चाहता हूँ क्या अनुरोध करना चाहता हूँ कि हम कभी ऐसा सिचुएशन हमारे बीच में भी आता है तो यहाँ पर यूनाइट होकर हमें लड़ना चाहिए हम एकजुट होकर लड़ना चाहिए और किसी एक बड़ो व्यक्ति को किसी एक चीज़ का कमी महसूस होने नहीं देना चाहिए और अपना ज़मीन में अपना पावर दिखाना हमारे सबका अधिकार है इसका मतलब है उन लोगों को जाकर मारना है ये मैं बोल नहीं रहा हूँ लेकिन उन लोगों का जो जोश है बाहर से होकर भी जो जोश दिखा रहा है उन लोगों को देखकर क्या लगता है आप लोग मैं तो नहीं बोलूँगा आं बुंला नोंथांमोना बुंदो बिथांमोननि जोशखौ नुनानै जोंहासो माबा खम मोनो मानसिखौ उन लोगों का जोश देखकर तो हमको कभी ऐसे कामों में ऐसे एक्सीडेंटली इवेंट्स में हमारे लोगों को कमी लगता है बेनो मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्स जरूर फोरमाय थैंक यू वेरी मच फॉर वाचिंग लव यू